दै लाफादोंमोन गाइस जाग्राफ्रा लाफायाखै ओंखामबो जाबोयाखै एसेल' लाबोदों दा दै लोंदों दे होमब्ला नोंथांमोननो दा देखायनोसै आं मा मा नुयो दा नै पार्क मोनसेयाव जना दसे रेस्ट लाबाय जना दं दालां नै दासो दालां सफैदों दालां dalang guys nोंथांमोना बे दालांखौ नुफेरदोंना नुफेराखैमोनलै lu हगारजो नोंथांमोना नुबाय बे दालांखौ आंबो नायनो गोसोथारमोन दा नुबाय आंबो गोजोननाय मोनबाय गाइस नोंथांमोननोबो गोजोन होनो हागोन ना हाया मिथिया ओमफ्राय गाहायाव दै दङ नै मानसि दङ ना दङ ना गिदिर गिदिरथार दङ अ माय गड नोंथांमोननो देखायनो हाया नाथाय नाखौ देखायनो हाबा देखायसिगोन ना दै सिङाव दै दङ दै सिङाव ना दङ देखायनो हाया ना दङ गाइस नै नाया नुजायाखै नै ना दङ मेल्ला ना दङ आयौ गाइस ओइ नाखौ थिखांना लांसै नामा जोंलाय ना दङ नोंथांमोना नुजायाखै जों देखायबाय नाखौ थ' आरो बेरायबावगोन जों गाइस नोंथांमोननो देखायबावनो नाजागोन दा फट' एसे सुट खालामसै गाइस नै भुटान सिङाव जों इन्डियानि मटु पातलु फेमास जादों माथो नै मटु पातलु आयसा बरिया बरिया माबा खालामना दोनदों बेयाव जनो हायो ज'बा बेयाव जनो हागोन बुथियानि राजा ओमफ्राय रानि ओमफ्राय बिनि फिसाला माबा माबि Jolongga gelegin guys, jolongga. Lagaw. Kamu jolongga gini. Guys, jolongga. Jolongga lagaw jolongga. Kamera हमबाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब शेयार लोगोसे नोंथांमोना लाइकबो खालामबानो जाबाय नै मोनसे पार्क गाइस बेयाव हाबनो होगोन ना होआथाय मिथिया हाबथ'लायो बे मोनसे पार्कमोन बेयाव हाबथ'ला दा गाइस हाजो बाब खना खनलि गावथार जायगानो लगायना मालाय बिन्दास नै बुथियाफोरनि न'फोरखौ नुबाय जानो हागौ नै माबायदि फुरा टप हाजोसिम थांनो नागिरदों जोङो बे हान्नो खालामबाय थेवबो बया नुदों आरोना जायगाफ्राबो हाजो गोजाथार बे दालाङाव दा जों थांगोन गाइस बै दालाङाव दे गाइस दैमा apa dia boleh कैसे मजा लगेगा क्या अभी और दिखो गाना हालांगे सके हम लोग पता लगा
जाओ किधर मजा आ गया पानी का फील ले लिया मौज पानी फील मैं जानतो जाम इथे केने का जाम बेनो दालाङा नोंथांमोननो देखायफैथारबाय आरो अबेजों फैनानै भिडिअ नायनो हागौ नोंथांमोना guys जों फैफिनबाय ओंखारबोफिनबाय भुटान गेटनिफ्राय दा जोङो मम' बायदिसिना जानोसै जानानै न'आव थांसै नोंथांमोननो जानायखौ देखायनोसै आरो न'आव थांसै डाइरेक्ट दिनाव हालांसै मम' जानोसै थांसै सुप फैग्रोबाय जोंना बेनि उनाव मम' फैसिगोन फैहांबाय मम'आबो जा नोंथांमोन जा टेनसन खालामनाङा होनदो फंबा माहाजोन दङ दा मम' सफैबाय नोंथांमोना थादो जों जानानै थांसै आरो बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गाइस